So guys, नै जों दिनै जुमब्रा जानो नागिरदों जोंना बेखौ मा होनो सानजारियाव नारें लबर नारें लबर ओमफ्राय थिं दाबोर गंसे लाबाय संख्रि बानलु लाखाबाय माने फालौखौ देला आखाइजों सेफ्लेनायासो ओरैबायदि हेभि जायो नालाय बेखायनो आखाइजों सेफ्लेना जानोसै आरोना ओइथिं सासेया लेबबाय आखाइजोंसो जिरनांदों सेखाखौनो लाबोना होआ फान्थागालाया नैबे बिथाङानो सिखा लाबोयो हाजार नायसिगोन जाथ'बाय फैनाय मिन्टारासोलै ब्लगाबो खबरै नैबे बारा जायगा लादो र' आं बेखौ बाहाय